खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। दिनैनि गिबि खौराङावनो दङ तिताबराव थाखो 10 नि हिन्जावसाखौ आथोनारि सोमोन्दो लाखिनो नाजानायनि अजद खारखुमादों दुथांफोरा। आसामनि तिताबर ओनसोलाव मोनसे दुखुनांथाव जाथाय जादोंमोन, जेराव गंथाम मटर साइकेलाव सा 6 लाइमोनफोरनि मोनसे हानजाया साननि सोराङाव सासे लाइमोन सिख्लाखौ लोगो हमदोंमोन। दुथांफोरा जाय उन्दै हिन्जावसाजों मोनसे इ-रिक्सायाव दावबायगासिनो दंमोन, बिथांजोखौ गानहोनो आरो आथोनारि गाग्लोबनो नाजादोंमोन। बे जाथाया तिताबरनि ना आलि ओनसोलाव जादोंमोन। खौरां बायदिब्ला थाखो 10 नि फरायसा हिन्जावसाया इ-रिक्सायाव हारसिङै दावबायगासिनो दंमोन जेब्ला दायनिगिरिफोरा गारियाव गाखोयो। बिसोरो हिन्जावसाखौ गाज्रि खालामनो नाजानायनि सिगां बिखौ अनागारि खालामनो आरो सिगिनो आवगायलांदोंमोन। नायबिजिरनाया सोलिगासिनो। पुलिसआ मोनसे नायबिजिरनाय जागायदों। सा 6 सुबुंफोरनि सायाव जिनाहारि खालामनो नाजानाय आरो बेजों सोमोन्दो गोनां दायफोरनि सायाव दाय होदों। बिबानगिरिफोरा दायनिगिरिफोरखौ हमनो थाखाय मेंनो रोङै खामानि मावगासिनो दं। नैथि खौराङाव दङ करिमगन्जनि लंगाई दैमायाव सिनाय मोनै गोथै सह मोन्दों। गाज्रि गेलेनायनि सन्देह। आसामनि साहा करिमगन्ज निलाथु ओनसोलाव लंगाई दैमायाव सासे सिनाय मोनै गोथै सह मोननाय जादों, जाय गाज्रि गेलेनायनि सन्देह खालामदों। बे गिख्रंथाव नागिरना दिहुननाया सीमा रैखाथि हान्जा BSFनि जवानफोरा ओनसोलाव पेट्रलिं होदोंमोन, जाय दैयाव गोजावना थानाय जिउ गैयै गोथै सहखौ नुदोंमोन। मोदोमाव जोखोम जानायनि दागो नुनो मोनो, जाय थैनायनि सिगां हिंसानि जाथावनाखौ सुबुरुन होयो। गिबि नोजोर होनायफोरा बिबानगिरिफोरखौ सन्देह खालामदोंमोन दि सुबुंखौ बुथारनाय जानो हागौ आरो उनाव दायखौ दोनखोमानो थाखाय गोथै सहखौ दैमायाव गारहरनाय जादोंमोन। जायगानि आयेन बाहायग्राया थैनाय सुबुंनि सिनायथि आरो जाथायनि सोरगिदिं थानाय थासारिफोरखौ बेखेवनो थाखाय मोनसे नायबिजिरनाय जागायदों। बिबानगिरिफोरा रायजो राजाफोरनाव जायखिजाया फोरमायथिनि थाखायबो खावलायगासिनो दं, जाय केसखौ सुस्रांनायाव मदद होनो हागौ, मानोना बे दुखुनांथाव जाथायनि गुदिखौ नागिरना दिहुननो नाजागासिनो दं आरो बेखौ थि खालामनो नाजागासिनो दं दि ओनसोलाव गोमानाय सुबुंनि फोरमायथिफोरा सोमोन्दो थानो हागौ ना हाया। बे जाथाया थागिरिफोरनि गेजेराव जिंगा सिखांहोदों। थामथि खौराङाव दङ आसाम भिजिलेन्सआ जनता भवननिफ्राय घुस लानायनि दायाव आबखारि मावख'गिरिखौ हमदों। मैया मोनसे मख'जाथाव अपारेसनाव आसामाव थानाय भिजिलेन्स एन्ड एन्टि कराप्सन डाइरेक्टरेटनि मोनसे हानजाया दिसपुरनि जनता भवननि गाहाय दरखंनि साखाथियाव आबखारि बिफाननि मावख' सामलायगिरि पार्थ हाजरिकाखौ हमनो हायो। बार लाइसेन्स होनायनि बदलै सासे अजद होग्रानि 24,500 रां घुस लानायनि उनाव हाजरिकाखौ रंगे आखाइजों हमनाय जादोंमोन। रिपर्टफोरा इंगित होयो दि हाजरिकाया गिबियाव बार लाइसेन्सनि थाखाय गासै 1 लाख रां बिदोंमोन। बे जाथायनि सिगां बिथाङा बे घुसनि बाहागो महरै 40,000 रां मोनखाबायमोन। भिजिलेन्स टीमआ अजदनि उनाव अपारेसन खालामदोंमोन आरो लेनदेनखौ नायनो थाखाय दंमोन। बे समावनो बे आयदानि सायाव सोलिबाय थानाय नायबिजिरनायनि बाहागो महरै गुवाहाटी नोगोरमानि जयानगर ओनसोलाव हाजरिकानि न'आव सिग्रोमनाय सोलिगासिनो दं। ब्रैथि खौराङाव दङ मार्घेरिटायाव ट्रेलार हेन्डीमेननि गोथै सह मोन्दों। पुलिसआ गाज्रि गेलेनायनि सन्देह खालामदों। लक्ष्मी फुजानि फुंबिलियाव मोनसे दुखुनांथाव जाथायाव मुजफ्फरपुरनि सासे हेन्डीमेन सुनील कुमारनि गोथै सहखौ बरगलै मार्घेरिटायाव सन्देह गोनां थासारियाव मोननाय जादोंमोन। सुनीलआ HR 58B2537 महरै रेबथुमजानाय गंसे ट्रेलार गारिजों सोमोन्दो दंमोन। खौरां बायदिब्ला ट्रेलारआ 15 अक्ट'बर 2024 खालि मोनाबिलिनि 8 रिंगासोआव बरगलाइनि मोनसे अन्थाइ खनियाव सौफैदोंमोन। खौरां मोन्नाय बायदिब्ला सुनील कुमारआ गारिखौ लाखिखांनायनि उनाव मोनानि ओंखाम जानो हारसिं ओंखारलांदोंमन। 16 अक्ट'बरनि जागायजेन्नायाव बिथांनि गोथै सहखौ हायाव नागिरना मोनो, जायनि जाहोनाव गाज्रि गेलेनायनि सन्देह सोमजियो। गारि आरो खाथिनि हाग्रायाव थैनि दागो नुनो मोननाय जादोंमोन, जाय मोनसे जाथावना बुथारनायनि बागै जायगानि सुबुंफोरखौ जिंगाखौ बांहोदोंमोन। मार्घेरिटा पुलिस आरो मेजिस्ट्रेटजों लोगोसे गोथै सहखौ बोखांनो थाखाय जायगायाव सौहैयो आरो नायबिजिरनायखौ जागायो। बाथि खौराङाव दङ आसामनि राभा हारिया 6थि फारिलाइनि थामाननि थाखाय नारसिनदों।
आसामाव राभा हारिया राभा हासं गावखुंथाइ गौथुमनि थाखाय 6थि फारिलाइनि थामान होनायनि वकालत खालामनानै सुबुं खुंथायारि सोमावसारनाय जागायनो थाखाय साखाफारा जागासिनो दं। काउन्सिलनि गाहाय मावफुं सोद्रोमा CM टंकेश्वर राभाया बुधबाराव खौरां बिजोंजों रायज्लायना गवालपारा जिल्लायाव थागिबि सुबुं अनजिमाखौ गोहोम खोख्लैनाय आयेन बेरेखायै हाबफैनाय सुबुंफोरनि सायाव सुबुं समाजनि जिंगाखौ दिन्थिफुङो। राभाया थासारिनि गोनांथिनि सायाव गोसो होनानै बुंदोंमोन दि हाबफैग्राफोरनि हाबफैनायनि जाहोनाव ओनसोलनि सुबुं सानखोआरि सैथोथिया खैफोदाव दं। बिथाङा BJP दैदेननाय सरकारखौ 2026 मायथाइनि बिधान सभा बिसायख'थिनि सिगां राभा हासं गावखुंथाइ गौथुमनि 6थि फारिलाइनि थामान होनो खावलायदोंमोन आरो सांग्रांथि होदोंमोन दि बे दाबिखौ सुफुंनायाव फेलें जानाया ओनसोलनि सिङाव थानाय मोनब्रै आयेन आफाद मासिफोराव पार्टीनि बिसायख'थिनि आसाखौ खैफोदाव खोख्लैनो हागौ। कक्राझारनि मागुरमारियाव 6थि फारिलाइ गौथुमनि दाबि आफाद, दुलाराय राभा फरायसा आफाद, दुलाराय राभा आइजो आफाद आरो गुबुन आफादफोरनि दैदेनगिरिफोरा बाहागो लानायजों मोनसे गोजौ थाखोनि मेल खुंनाय जादोंमोन। जेब्ला हारिया गावसोरनि सोमावसारनायनि थाखाय साखाफारा जागासिनो दं, 6थि फारिलाइ गौथुमनि दाबि आफादआ ओनसोलारि दैदेनगिरिफोर आरो मददगिरिफोरजों लोगोसे 25 अक्ट'बराव दिल्लीनि जन्तर मन्तराव मोनसे गिदिर हानजा सुरगोन होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों। 6थि खौराङाव दङ हानि ट्रेपिं केसआव सेंग्रा जराखौ हमदों गुवाहाटी पुलिसआ। बुधबाराव गुवाहाटीआव मोनसे हानि ट्रेपिं रेकेटखौ फोजोबस्रांनाय जादोंमोन, जायनि जाहोनाव हाथिगाव पुलिसआ सानै सुबुं, सासे हौवा आरो सासे आइजोखौ खादोंमोन। दायनिगिरिफोरा सासे सुबुंखौ ब्लेकमेल खालामनाय आरो गोबां बिबांनि रां खांनायाव लोब्बा दंमोन होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों। ब्लेकमेल खालामजानाय, जायखौ सिगांनिफ्रायनो 15 लाख रां होनो नारसिननाय जादोंमोन, बिथांखौ आरोबाव 10 लाख रांनि थाखाय हुमखि होनाय जादोंमोन। बेनि सोलायै पुलिसनो मोनसे अजद होनाय जादोंमोन आरो बेबायदिनो मोनसे फान्दायनाय जादोंमोन। जेब्ला सासे सन्देहगोनां सुबुङा दिनै रां दाबिनायनि रां खांनो फैदोंमोन, अब्ला बिथांखौ हमनो थाखाय मोनसे पुलिसनि हानजाया आखायाव दंमोन। हमजानाय सुबुंनि मुंखौ परास बरुवा होनना मिथिनाय जादों। बिथांखौ सोंनायनि उनाव पुलिसआ सासे आइजो लोगोखौ हमदोंमोन। पुलिसआ कुन्डिल नगरनि गंसे न'आवबो सिग्रोमदोंमोन, जायखौ हाउस नं 36 महरै फारिलाइ खालामनाय जादोंमोन, जेराव अपारेशननि समाव गंसे साखा खबब्रै गारिखौ जब्द खालामनाय जादोंमोन। दायो नायबिजिरनाया सोलिगासिनो दं होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों। 7थि खौराङाव दङ मेघालयनि तुरायाव गं 17 गलाफोरखौ अर खामनायनि जाहोनाव गोबां फालांगिफोरखौ खहा खालामदों। मैया फुङाव तुरा हाथायाव गिख्रंथाव अर खामनायनि जाहोनाव खमैबो गं 17 गलाफोरा गोबां खहा जायो। गोहोम गोग्लैनाय गलाफोराव मोनसे फास्ट फुड जइन्ट, फार्मेसी, जुथानि बाख्रि आरो गार' हिल्स अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल GHADC हाथाइ न' आरो तुरा सुपार मार्केटनि गेजेराव थानाय गोबां अरायथा नङि गलाफोर दं। जायगानि पुलिसफोरखौ गोख्रैनो सांग्रां खालामनाय जादोंमोन आरो अरखौ होबथानो थाखाय अर खोमोरग्रा हानजाफोरखौ दैथायहरनाय जादोंमोन। अर नांनायनि जाहोनखौ दासिमबो मिथिनो मोननाय जायाखै आरो दासिम जेबो खहा जानायनि खौरां मोननाय जायाखै। बे अरा हाथाइनि सानफ्रोमबोनि खामानिफोरखौ हेंथा होदों, जेराव गोबां फालांगियारि बिगोमाफोरा गोबां खहाजों मोगा-मोगि जानांदों। गासै खहाखौ नायबिजिरनो आरो अरनि जाहोनखौ मिथिनो थाखाय नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। आरोबाव आपडेटफोरखौ मिजिंथिनाय जादों मानोना मावख'आरिफोरा थासारिनि सायाव गावसोरनि नायबिजिरनायखौ सोलिहोबाय थागोन। 8थि खौराङाव दङ सिलचर रेलवे स्टेशनाव नंखाय पुलिस हमदों। सोरखारि रेलवे पुलिस हानजा GRPFआ आसामनि सिलचर रेलवे स्टेशनाव सासे नंखाय पुलिस मावख'गिरिखौ हमदों। रिपर्टफोरा इंगित होयो दि दायनिगिरि सुबुङा आसाम पुलिसनि खसाब गाननानै गंसे गारि बिनो नाजागासिनो दंमोन जेब्ला बिथाङा रेलवे पुलिसनि सन्देह खालामदोंमोन। सुलुंफोरा बुंदोंमोन दि महर सोलायग्राया सरासनस्रा नङै आखु दिन्थिगासिनो दंमोन आरो गावनि साननाय गोहोखौ मुलाम्फा खालामनो नाजागासिनो दंमोन। रेलवे पुलिस मावख'गिरिफोरा थासारिखौ खाथिनिफ्राय नोजोर होनानै आरोबाव नायबिजिरनो थिरांथा लायो। मोगा-मोगि जानायनि उनाव सन्देह गोनां सुबुङा गावनि खामानिफोरनि थाखाय थि सिनायथि एबा जायखिजाया गनायथाव जाहोनफोर होनो हायाखैमोन। बेनि फिथाय महरै रेलवे पुलिसआ महर सोलायग्राखौ हमथादोंमोन आरो बिथांखौ हमनानै लादोंमोन। अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै। जाय बिथांमोनहा सानसेनि फानजामुथिखौ नायनो गोसो, स्क्रिनआव होनाय चेनेल बड' इनफ' पइन्टआव थांनानै नायहैनो हागोन। चेनेलनि लिंकखौ डेस्क्रिप्शनाव होनाय जादों।
आरो बेजों लोगोसेनो जाय बिथांमोनहा जीके, मेथ्स आरो बायदिसिना एजुकेसन भिडिअस नायनो गोसो स्क्रिनाव होनाय चेनेल ब्रह्मपुत्र ब्रेइनाव थांनानै नायहैनो हागोन। बे चेनेलनि लिंकखौबो डिस्क्रिप्शनावनो होनाय जादों।